गेजेराव माखासे सानल' दंसै रंजालि बैसागु बेनि सिगांनो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजों गोमसारदों बर'नि गामिफ्राव। नंगौ बे समाव सोर गेदेर सोर उन्दै जेबो फारागथि गैलाया। बैसागु फोरबोनि थाखाय मोसानाय आरो दामनाय देनायल' नांथाबदों हौवा हिन्जाव। बैसागु फोरबोनि थाखाय नैबे हौवा हिन्जावनि दामनाय रोजाबनाय आरो बागुरुम्बा मोसानायनि नुथाया बाक्सा जिल्लानि फाख्रिगुरियाव। थारैनो फाख्रिगुरिनि गेवलां फोथाराव खाम सिफुं सेरजानि रिंहाबनायजों बर'नि समायना आर'नाइ खावखानाय आरो गाब गोनां दख'ना गाननानै हायला हुइला मोसादों बर'नि लाइमोनफ्रा। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बे हारिमु मावबादाखौ खुंदों। मख'नाया गोनांदि फैगौ रंजालि बैसागुखौ बिथा खालामनानै थांनाय 24 मार्चनिफ्रायनो बागुरुम्बा मोसानाय हारिमु मावबादाया दिनै गाहामै जोबलांबाय। गिबियावनो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैबाय थानाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बे समाव बावहरबाय। सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि असिलायै जे हारिमु मावबादा खुंफुंनाय बे हाबाफारिया जोंहा 21 मार्चनिफ्राय जागायनानै दिनै 15 सानाव आगान सुरबाय आरो बे 15 सान फोरोंथाय मावबादाया दिनै जोबथा सानाव दिनै आगान सुरदों। आरो बे मावबादानि खुंफुंनायनि जोंनि जि गुबै थांखि बेनो जादों जोंनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोंनि जि हारिमुवारि खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरनि जोङो दोहौ लाबोनो हायो नामा, लाइमोनफोरनि गेजेराव जोङो जोंनि बर' हारिनि हमथाना लाखिनायनि जि दोहौ जों बेखौ माबोरैहाय जोङो होबोनो हायो बेनि नोजोरजोंनो जोङो बे सालबारि ओनसोलाव जोङो बे हारिमु मावबादाखौ लाबाय थानाय जादोंमोन। आरो बे मावबादायाव मोनफ्रोमबो आयदा खाम दामनायानो जा सिफुं सुनायानो जा बागुरुम्बा मोसानायानो जा बा सेरजा हुनायानो जा मोनफ्रोमबो आयदायावहाय लोब लोब लाइमोनफोरा बाहागो लाफैना दिनै सोलोंथाइ लाबाय। आरो दिनैनि समसिम जोङो जिखिनि मोनदांनो हादों गोबां लाइमोनफोरा दिनै खाम दामनो हानाय दिनै सिफुं सुनो रोंनाय दिनै मोसानो रोंनाय दिनै थासारियाव फैनो हाबाय। आरो जों बेखौनो मिजिंथिबाय थागोन जे बे जाय बिथांमोना दिनै फैनानै सोलोंथाइ लाबाय बिथांमोना जेन' फैबाय थानाय समाव आरोबाव ओनसोलाव गुबुन सोलोंनो गोसो जानाय बिथांमोना आरोबाव सोलोंनानै बा फोरोंनानै होनो हायो जों बेखौनो जेब्लायबो मिजिंथिगोन। रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ जोङो बेखौनो खावलायगोन दिनै जोङो जुदि नायोब्लाथाय जोंनि जि दोरोङारि दामजु जों खामनि बाथ्रा बुं सिफुंनि बाथ्रा बुं बा सेरजानि बाथ्रा बुं नैफोरबायदि जोंनि दोरोङारि दामजुफोरखौ दिनै जोङो सेंग्रा लाइमोनफोरा दिनै खोब खम दिनै नाजावनानै लायो। जोङो गामिफोराव नायोब्लाथाय नुगोन गोबां माने बैसोगोरा सुबुंफोराल' नैबे खाम सिफुं बा दिनै सेरजाखौ जोङो हुनाय नुनो मोनो। नाथाय लाइमोनफोरा माने बेफोरबायदि दामजुफोरखौ दिनै दामनायाव खोब माने बारसोमनाय जोङो नुनो मोनाखै। दा बेनि थाखायनो जोङो लाइमोनफोरनि गेजेरावबो जोंनि दोरोङारि दामजुफोरखौ दामनायनि मोनसे दोहौ लाबोनानै जोङो होफैनो हायो नामा बेनि थांखिजोंनो जोङो नैबे हारिमु मावबादाखौ दिनै खुंफुंनाय जादों। दिनै जोङो दख'रा आफाद हिसाबै खोब खाफाल गोनां दिनै होननानै बुंनांगोन। जोङो 15 साननि गेजेरावनो दिनै गोबां लाइमोनफोरखौ जोङो दिनै मोसानो रोंनाय दिनै जों खालामनो हादों। खाम दामनो रोंनाय दिनै सिफुं सुनो रोंनाय दिनै सेरजा हुनो रोंनाय जोङो गोबां लाइमोनफोरखौ दिनै सोरजिनो हाबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो जोङो फैबाय थानाय समाव दा बिथांमोनखौ जोङो गुबुन गुबुन ओनसोलफोराव जोङो बादायलायनायनि खोन्थायानो बुं बा मोसाहैनायनि खोन्थायानो बुं नै बेफोरबायदियाव जोङो लांनानै थुलुंगा होनो हाबावो नामा जों बेखौ जेब्लायबो नाजालांबाय थागोन। बे हारिमु मावबादायाव जोङो खोब गोग्गानानै बुंना लानांगोन जोङो दिनैसिम जोङो 40 जन मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो बागुरुम्बा मोसानो दिनै जों गोरों खालामनो हाबाय। बेनिनो जोङो गासै 11 जन जोङो लाइमोन बिथांमोनखौ जोङो सिफुं सुनो हानाय जोङो दिनै खालामनो हादों। बेनिनो गेजेराव सासे हिन्जावसा जोङो मोननो हादों। आरो बेनिनो जोङो गासै 8 जन हौवासाफोरखौ जोङो खाम दामनो हानाय दिनै अबस्थायाव जोङो लाबोनो हाबाय। आरो बेनिनो 3 लाइमोनफोरखौ जोङो दिनै सेरजा हुनो हानाय अबस्थायाव दिनै लाबोनो हादों। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो बेनि उनाव जोङो मिजिंथिगोन बिथांमोना रोंखांनायनि उनाव फैबाय थानाय लाइमोनफोरनो जाहाथे जोङो सोलोंलांहोबाय थानो हायो बेखौनो जोङो जेब्लायबो नाजाबाय थागोन। दिनैनि जिखिनि बिदाय होनाय हाबाफारि जोङो गाहायै जोङो फोरोंगिरि महरै बे मावबादानि जोङो फोरोंगिरि महरै
चिरां जिल्लानि मानगोनां बिनय ब्रह्म बिथांखौ लाबोनो हादोंमोन आरो बिथांखौनो जोङो दिनै जोबथा सानाव बिदाय होनो थाखाय जोङो थागथियारि खालामगासिनो दङ आरो बेनि असिलायैनो जोङो मोनसे गेवलां मेल बेखौ जोङो लादों आरो बे मेलाव जोङो आलासि महरै जिल्ला एबसुनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारि बिथांखौ जोङो मोननो हादों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।